BTC खुंथाया बबे लामाजों लासैनो खुंथायनि गोहोफोरा गोमालांनो हमदों नामा? BTC खुंथायाव मोनसेनि उनाव मोनसे बेले-बेजे थासारि। थारैनो द'थि फारिलाइनि सिङाव थानाय गोहोफोरखौ आसाम सरकारनो हगारमारबाय नामा? DCआ गावनो चेयारमेन। DCआसो BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि बिथोनलाइ हरदों। प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियावसो फैनांगौमोन। प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि उनावसो प्रिन्सिपाल सेक्रेटारिया DCनियाव लिरना हरगौमोन। बेखौ नेसेसारि एक्सन लानांगौ। नाथाय DCआ गावनो दिनै चेयारमेन, गावनो चेयारमेन। एसपिआ दिनै बिनि मोनसे मा होनना बुंगोन एडिशनेल एसपि डिपुटि कमिशनार सुपारिनटेन्डेन्ट पुलिसफोरा दिनै मेम्बार। जोंनि काउन्सिलनि मानो सासेबो एडमिनिस्ट्रेसननि दैदेनगिरिफ्रा मानो सासे मेम्बार गैया? द'थि फारिलाइनि सिङाव थानाय BTCनि गोग्लैसोना थानाय हाफोराव कम्पानि लुफुंनो थाखाय आसाम सरकारा डिस्ट्रिक्ट लेभेल रेभिनिउ जेनेरेशन टास्क फोर्स दाफुंनायनि सायाव सासेबो BTCनि बिबानगिरिखौ सोद्रोमा महरै थिसननायखौ लानानै बेरफ्रुसार खेंफोरथि होदों दुलाराय बिटिआर कन्ट्रेक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया। गिबियावनो आङो नोंथांमोनखौ हामबाय होनदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं दिनै आरोबाव मोनसे बिराद गोनां खोथा लानानै आं दिनै रायजोनि सिगाङाव फैबावनाय जाबाय। आसा खालामदों रायजोआ नैबे लेखाखौ नुगोन आरो आं जा बुंनो सानगोन बेखौ गोथौयै सानगोन, बिजिरगोन आरो बिबेचना खालामगोन होननानै आं दिनै आसा खालामदों। गिबियावनो आङो बुंग्रोनो नागिरदों जोंनि हाखौ, जोंनि 6 सिडिउलनि हाखौ, जोंनि बर'नि हाखौ सोरबा आसाम स्टेटआ लाफैनानै कम्पानि बानायनायाव सोर दिनै मोजां मोनगोन? सोर दिनै गोजोननाय मोनगोन? सोरबा मानसिया, सोरबा कम्पानिया जोंनि हाफोरखौ लाफैनानै गिदिर गिदिर कम्पानि बानायफैनायखौ सोर दिनै मोजां मोनगोन? जानो हागौ रावबो मोजां मोननाय नङा। मानो होननानै बुङोब्ला बे जोंनि हा। नाथाय नैबे लाइजामखौ नोंथांमोना नायदो, लेटेस्ट बे मोनसे लाइजाम। बे लाइजामाव बेबायदि लिरदों, तेजपुराव जादोंमोन, बिनि माइन्टसा 25 जुलाइआव थांनाय मान्थआव। जेसेबां BTCनि आन्डाराव जेसेबां खालि हाफोर दं, अबैध हाफोर दं, बेफोर हाफोरखौ कम्पानि बानायनो थाखाय स्टेटआ DCनो अर्डार हरदों। DCआ अर्डार हरनाय बायदि 10 तारिख आगस्टआव DCआ मोनसे कमिटि खालामबाय। बे कमिटिनि नामानो जाबाय टास्क फोर्स। बे टास्क फोर्सखौ DCआ गावनो दिनै कम्पानि बानायनो थाखाय बेयाव मोनसे जेनेरेशन टास्क फोर्स होननाय मोनसे रिभिउ मिटिं खालामबाय। नोंथाङा बुजिगोन बे टास्क फोर्स माने मा? बे टास्क फोर्सखौ मानो दाखो आं बुंनो नागिरदों। दिनै बे लेटारा, नैबे लाइजामा मानो BTC सेक्रेटारियाव फैयाखै? प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव मानो फैयाखै बियो? मानो डाइरेक्ट DCनियाव फैदों? बे हाया सोरनि? बे जोंनि 6 सिडिउलनि हाया सोरनि? जों बर'फोरनि। आरो बर'फोरा जोंहा मोनसे काउन्सिल दङ आरो बे काउन्सिलनि हेड अफ द डिपार्टमेन्टआ बबेयाव? क'क्राझाराव। क'क्राझार सेक्रेटारियेटनि हेड अफ द डिपार्टमेन्टआ सोर? प्रिन्सिपाल सेक्रेटारि। बे लेखाया प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव मानो फैयाखै? मानो फैयाखै? दिनै बे लेखाया प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव फैयोब्ला जोंनि काउन्सिला डिसाइड खालामगोन बबे हायाव मा बानायनांगौ, बबे हाखौ बल फिल्ड बानायनांगौ, बबे हायाव मा इन्डास्ट्रि खालामनांगौ, जोंनि काउन्सिला डिसाइड खालामगोन। नाथाय DCआ माबोरै जोंनि हाखौ कब्जा खालामनो हानो मोनखो? बर्तमान स्टेटआ बोरै जोंनि हाखौ कब्जा खालामनो नागिरदों? नोंथांमोना दिनै बुजिगोन ना? दिनै बुंनो नागिरग्राफोरखौ आं खावलायदों, DCआ जोंनि सिङाव। लेटारा मानो बे DCनियाव फैखो? नैबे लेटारा मानो DCनियाव फैखो? DCआ जुदि जोंनि सिङावबा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियावसो फैनांगौमोन। प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि उनावसो प्रिन्सिपाल सेक्रेटारिया DCनियाव लिरना हरगौमोन। बेखौ नेसेसारि एक्सन लानांगौ। नाथाय DCआ गावनो दिनै चेयारमेन, गावनो चेयारमेन। एसपिआ दिनै बिनि मोनसे मा होनना बुंगोन एडिशनेल एसपि डिपुटि कमिशनार सुपारिनटेन्डेन्ट पुलिसफोरा दिनै मेम्बार। जोंनि काउन्सिलनि मानो सासेबो
एडमिनिस्ट्रेसननि दैदेनगिरिफ्रा मानो सासे मेम्बार गैया? प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बिनि चेयारमेन जानांगौ। दे डिसिआ थाबाय गनायबाय, डिसिआ मेजिस्ट्रेट हिसाबै थाबाय मेम्बाराव, एसपिआबो नि ल आरो आयेननि थाखाय नांगौ जानायखाय बेखौ दिनै मेम्बाराव दोनबाय। नाथाय जोंनि काउन्सिलनि सासेबो मानो गैया? मानो दिनै पलिटिकेल एंगेलनिफ्राय सासेबो दिनै बेयाव मेम्बार गैया? खोथाखौ दिनै रायजो राजाया बुजिगोन ना? बेफोरनि रहस्यखौ दिनै रायजो राजाया बुजिगोन ना? दिनै गिदिर गिदिर कम्पानि लाना फैनानै इन्डास्ट्रि बानायनानै फिसा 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 क्वार्टार बानायनानै गोबां मानसिखौ बाहेरनिफ्राय बेयाव लाना फैनानै जोंनि हाखौ मा खालामनो सानदों? हिसाब दिनै आं खावलायनो सानदों, दुलाराय बर' फरायसा आफाद, नोंथांमोना अननानै नैबे लेटारखौ लानानै सोंदो, डिसिनियाव सोंदो, बेखौ मा खालामनो सानदों? सोरनि रिफारेन्सआव मावदों बेखौ? जोंनि काउन्सिलनिफ्रायथ' जेबो अथराइज गैया। दङब्ला दिन्थि। दिनै प्रमद सार बिथांनियाव सोंदो, बे लेखाया बोरै फैनो मोनखो? डिसिआ बोरै जोंनि हाखौ कब्जा खालामनो नागिरदों? बोरै दिनै स्टेटआ जोंनि हाखौ दिनै कब्जा खालामनो नागिरदों? टास्क फर्स होननायखौ मानो दादों? जोंनि काउन्सिलासो दानांगौ बेखौ। जोंनि काउन्सिलासो दानांगौ बे नैबे टास्क फर्स होननायखौ। नाथाय जोंनि काउन्सिलाथ' दिनै जेबो मोनथियाखै। बेफोरनि रहस्यखौ दिनै गोरों गिदिरा, लेखा गोरों रिप्रेजेन्टेटिभ एमसिएलए इएम नोंथांमोना जुदि रायजोनो फोरमायनानै होआबा बिनि रिस्कखौ सोर लागोन? सोर लागोन बिनि रिस्कखौ? दिनै आं बुंनो सानो, मानगोनां प्रमद बर' सार नोंथाङा सुइसाइड जानांगौनि जेबो गोनांथि गैया। नोंथाङा बुंनाय बायदि बै महात्मा गान्धीनि थैनाय मांखरसालिनि गार्डेनाव बुंनाय बायदि बिटिआरनि दफाफोरा आखरे आखरे जाफुङाब्ला आं नोंथांनि दरबाराव थांना आं सुइसाइड जागोन। नोंथाङा सुइसाइड जानो नाङा। नोंथाङा हायोब्ला, गोसो दङब्ला, रायजोखौ अनोब्ला, लाजिनाय आरो गिनायखौ दोनथ'ना नोंथांनि सिटखौ नों सुइसाइड खालाम। नैबे लेखानि एन्सारखौ नोंथाङा होनो हागोन ना? बिटिसि सेक्रेटारियाव बेसेबां हानि एग्रिमेन्ट जादों, खै बोसोरनि मबे कम्पानिजों, बेफोरबो लासै नुजानो हागौ। नैखौ नायदो, मा कम्पानि बियो? दिनै बेनिखायनो आङो रायजो राजानि सिगाङाव आं बेखौ मिथिहोबाय। डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट नोंथाङा सोंदो, नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टनि उदालगुरियाव सोंदो, चिराङाव सोंदो, क'क्राझाराव सोंदो, बेफोरबायदि लेटार गासैबो डिस्ट्रिक्टआव थागोन। दुखु मोनब्लाबो, गाज्रि मोनब्लाबो, रागा जोंब्लाबो उपाय गैया रायजोफोर, नंगौखौ बुंनांगोन आरो सैथोखौ दिनै फोरमायनांगोन। दुखु मोननाय आरो लाजिनाय आरो गिनायजों जेबो जाला, जेबो जाला। बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव गले गले आं फैनांदों, जिहेथु आं इनफरमेसनखौ दिनै मोनगासिनो दं। आरो बेफोरबायदि इनफरमेसन दंबावो, जेब्ला फाइलखौ मोनगोन नोंथांमोननि गेजेराव आं लाबोगोन। दुखु मोनब्लाबो उपाय गैला रायजोफोर, रागा जोंब्लाबो उपाय गैला रायजोफोर, नोंथांमोना मा सानदों दिनै जोंनि हाखौ आसाम स्टेटआ लानो नाजाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनानै होयो।